थांनाय हरनि 11 रिंगासोआव गिलुबालु सारअन्थाइ गावनायजों हरखाब सासे आबादारिनि मानै मोसौआ जायगायावनो जिउ खहा। कक्राझार जिल्ला कक्राझार सहरनि सानजा फारसे थानाय नायगाव फुन्दिबारि गामियाव थांनाय मोनानि थाद'नाय गैयै अखा हानाय आरो गिलुबालु सारअन्थाइ गावनायजों हरखाबै जायगायावनो सासे आबादारिनि मानै मोसौआ जिउ खहा जानांनाय दुखुथिया आबादारिनि मुङानो जाबाय लासित बसुमतारी। दुखुथिया आबादारिया दा गावनि मानै मोसौ खहा जानायखौ लानानै जोबोद जार्लायाव दं। जेराव बे आबादारिया फोरमायनाय बायदिब्ला खहा जानाय मोसौफोरा जा एसे हायो गावनि नखर सालायनायाव हेफाजाब होयोमोन। दा माबोरै नखरखौ सामलायबावगोन बेखौनो सानना उसाव बादाव जानानै दं दुखुथिया आबादारि लासित बसुमतारीया। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया कक्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। कक्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360